धोरोम खान्थि आसार खान्थियावहा मानसिया रुंसार जायो सानसे जोनोम जायो सानसे रुंसार जायो बे रुंसार जालांनायनि थाखायनो जोंहा आसार खान्थि धोरोम नेम खान्थियाव दङ जे जों गोथैसिखौ जों बावनांगौ नङाब्ला गोदो गोदायनि आबौ आबै आजौमोना बुंना थांदोंमोन जे रुंसार जालांदोंब्लाबो बावाबा थियाबा बिसोरो सिमाङाव नुजाथिफैयो एबा बायदि बायदि दावखा सिला जानानै फैयो होननानै आगोलनि आबौ आबै एबा आजौमोना बुंना थांदों बेखायनो जोङो रुंसारि जालांनायनि उनावबो बिथांमोनखौ जोङो गोथैसि बावनायनि हाबाफारिखौ जोङो लागासिनो थायो आरो लाबाय थागोन। मोनसे समाव मिरु आफादा मोनसे सिद्धान्त लानाय जादोंमोन जों बे गोथैसिखौ बोसोरफ्रोमबो बावबाय थायोब्ला बे जोंखौ नागारनानै थानाय रुंसारिफोरनि बिथांमोननि सिखौ जों गलाय गलाय लिंहरनाय जायो। बेखौथ' जोङो बुंनो गोनांब्ला जोंहा धोरोम बिजाब जोङो फरायनायाव मोननाय बायदिब्ला मानसि रुंसार जालाङोब्ला खायफा खायफा धोरोम बिजाबावहा जों लिरनाय मोननाय बायदिब्ला मानसिया रुंसार जालांबा 84 कोटि बोसोरनि उनावसोनो बिथांमोना मानसिनि जिउ मोनफिनो होनना बुंनाय जों खोनायो आरो जोङो मोनदों बेखायनो बिथांमोनाबो जाहाथे जों लिंहरनायनानै नङा बिथांमोनखौ जोङो बावनाय थिनाय जायो जों बिथांमोनखौ लिंहरबाय थानाय होननानै जों बेखौ बिनि माबाखौ ओंथिखौ जों खालामनाय जाया थारमाने बिथांमोना रुंसार जालांदोंब्लाबो बिथांमोननि मुङैनो जों बिबार बावथायजों बावनानै बिथांमोनखौबो जोङो माने बावनाय थिनाय जायो आरोखि। बावैसो आगोलाव आं बेनि सोमोन्दै रायजो राजानि खाथियाव रं दारं आं फोसावबाय दा गोजाया जाहा सक्ति सूर्य पुहर आरो बेनि उनाव जाबाय बेयो निलाया जाहा आकाश नङाब्ला जों थांना थानो हाया बेनिखायनो जों बे आकाशखौ लादों जोंखौ बिथाङासो माने थान्दा गरम सब लाखिनायनि बिथाङा मोनसे सक्ति दं बेनिखायनो बिथांखौ जों सायख'ना लाबाय। गुफुरा जाबाय सत्य आरो बे जोंनि माने उननि जोलैफोरखौ रायजो राजाफोरखौ जाहाथे बे गुफुर होयो बे मोजां माने माबानि गेजेरजों फिरफिलानि बे रंनि गेजेरजों जाहाथे रायजो राजाखौ शान्ति होयो शान्तिनि प्रतीक बियो आरो बिनियाव बे हालदिया बे जाबाय जोंहा माने माबा जोंनिनो गुतै गोष्ठी बर'फोरखौ बर' धोरोमनि रायजो राजाफोरखौ खौसेयै बुथुमना लानायनि बे प्रतीक आरो सिंनियानो जाबाय माने मैगाब माबा लाइगाब गतिके बिबो जोंहा जोंनि बर' हारिनिनो जोंनि रायजो राजानिनो बे मोनसे प्रतीक जाहाथे बे दै नङाबा जों थांना थानो हाया दैजोंनो नांगोन खेथि बाथि अन्यान्य जिब जिबिजों थांना थानो बेखौनो जों बेखौ जों लानाय जादों गतिके रायजो राजानि खाथियाव बेखौनो मेसेज होदों जोंनि नगाव जिल्लानि दाब दाब जायगायाव थानाय खोला खनसायाव थानाय रायजो राजा आइफोर आफाफोर जों बिसोरखौ एकत्रितभावे जों ज' खालायनानै जा बे धर्मखौ प्रसार खालामनायनि थाखाय जों दिनै बेयाव बरकसारि गामियाव जों दिनै बे महामेलाखौ फाथिदों। धन्यबाद गोजोन्थों। एसे सिगाङाव बोसोनगिरि बिथाङा थान्दैफोरनि सिगाङाव एबा थानसालियावहाय बुंदों जोंनि बाथौ धोरोमा हिन्दु नङा आलादा धोरोम नोंथांनि बायदिब्ला मा सानो बाथौ धोरोमा हिन्दुनि दालाय नङा होनब्ला जोंनि बाथौआरिफ्रा हिनजाव मानसिफ्रा हाबा जानाय उनाव मानो खाफालाव सिन्दुर थुयो? माने चतुर्थ स्तम्भनि नोंथां सोंथिगिरिया जि सोंदों बिनि फिनथिखौ होनो थाङोब्ला बर'हा निजस्व मोनसे धोरोम दङ बर' धोरोम बे बर' धोरोमखौनो जोंनि दा गोरों गोराफ्रा पाक्रिक धोरोम होनना बुंदों पाक्रिक धोरोम जों हिन्दु बा अन्यान्य ख्रिस्टान मिसन बिदियाव जों मुस्लिमाव थाङा जोंहा निजस्व धर्मआ पाक्रिक धर्म आरो बे धर्मआ जोंहा फोसावबाय थादों गुवार जानो नांगौ आरो बेखौ लानानै जों दा दिनैनि बे उद्देश्यआ बेनोमोन जोंहा
आरो बेनिखायनो जों दिनै बेयाव गाजा गोमजाहै नेक्स्ट जिथु आयदा बे आयदायाव जों आवगायना थांसिगोन गोजोन्थों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।